हामबाय जत' भिडिअफोर जत' बेफोराव थायो बेफोरखौनो जों आगे कलकाता बर्तमान के अभी तो सीपीएम भाई का कांग्रेस के चुनाव खाया को ते ताबको बर्तमान आं बीजेपी फाइट करना बीजेपी ने जनगति पानी प्रेसिडेंट जों उपागरान जों आगे होतो हामजा का हमें काम में करबे जों यत्ननि बागै कि हामा हामजानि बागै जों उपागरान लगिना हनै दिनु याग्रम फेकासन बय लास्ट फाइट खालामनो बागै दाय आं उन्नयन करन कके तो सालिया एखिनानो दं थानाय जों खामो जों तिन पाराव सुखु पारा सुखु टकटा तासुखु खामानसिका आरो किता उलरा बफाना तिनि मेदम साना फाइनाय फेन बागै तिना को कोनाखलाय दं लामानि कोनो सुबिदा करे दैरनि सुबिदा करे जों एत बसर फाइ फेका ता बसिना काइसे बिनि सानमानि बीजेपी नामा दिनै ना हिनै आरो इनक्वायरि खायो जिउ खेतिं खायथामनि आबा ताम का बाजाले थांगा बकुनु क्रिया ताई ताम सानानि जों जत्तना थामसा खालायो ताई जे फाया तनाय जे तिनि तिब्रा सारो ताबुबो जारा थकिजा तनाय सुसनथाय तनाय যারা গদি আসুনাম সুন্দর সিমে তনের বড় ক্ষেত্র তার বর্তমান মোটামুটি কয়েকজনা বড় নবা সিনি থানসানি মারে ভাই সিনি বুবা গ্রামের গিরুই जों गोसोखांबा जोंनि लेटार टिपारानो सापर्ट खायो जोंनि मेडामना गोबां बुंबाय जों बीजेपी पार्टीनो मेसनै जों संका बरिष्ठ खायो जों आसाम संका गोबां हेमानै जोंनि टिपारानो उन्नयन प्रटेक्ट लानानै बागै जतन नांगौ आं